support Bodaland. Yeah. We support Bodaland. खुलुमबाय गिबियावनो आरो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन आदै मादै गासैनिसिमबो आरो गेदेमा सारमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नुनानै एसेब्लाबो हमनो हाबाय जानांगौ जाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नुदों माने बे भिडिअ क्लिप्सआ गोबां माने भाइरेल जालांगासिनो दं आरो ना ससियेल मिडियायाव जाय बिथांमोना जोंनि थामथि खोलोबनि बड'लेण्ड आन्दलननि थाखाय माने बे बिथांमोननि भिडिअआनो माने गोबां हेफाजाब होगोन बायदिखौ नुहुरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ बानायबाय माने जोबोद मोजां आरो ना बिथांमोना जोंनि बड'लेण्डखौ माने सापर्ट होदों आरो ना लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनानै लाबोदों नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाबानो जाबाय आरो जायफोर जोंनि बे बर' हारिखौ मोजां मोनग्रा आरो बड'लेण्डखौ मोजां मोनग्रा बिथांमोना गासैबो बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे जोंनि गासै आसामावनो आरो गासै भारतआवनो गोसारो आरो गासैबो नुयो आरो जोंनि थामथि खोलोबनि बड'लेण्ड आन्दलनखौ माने जाफुंसार होयो आरो जोंनि बे थामथि खोलोबनि बड'लेण्ड आन्दलनाव माने गासैबो हेफाजाब होयो अभिषेक भाई बोलिए Gujars from Delhi, we support Bodaland and we are in favor of Bodaland. Please make one state of Bodaland. Gujars from Delhi. Bodaland. जोंनि फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोननि बे भिडिअ क्लिप्सआनो हेफाजाब होयो बेनि थाखायनो आं बे भिडिअ नोंथांमोननिसिम शेयार खालामनानै होनाय जाबाय आरो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो शेयार खालामना होबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लाभ इउ अल गासैनिसिमबो थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय शेयार खालामना होबानो जाबाय जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर Make one state of Bodaland. अभिषेक भाई बोलिए Gujars from Delhi, we support Bodaland and we are in favor of Bodaland. Please make one state of Bodaland. We support Bodaland. Yeah. We support Bodaland. Yeah.